बिटिआरनि सिङाव थानाय मोन10 बियाबफोराव इउपिपिएलआ मोन7था बियाबाव आवगायनानै दं आरो बिपिएफआ मोन3 बियाबाव आवगायनानै दं। बेनिनो गसाइगाव इउपिपिएलनि बिजाथि समनाथ नार्जारिया आवगायनानै दङ। सोनाब कक्राझाराव इउपिपिएलनि मनरन्जन ब्रह्मआ आवगायनानै दङ। सानजा कक्राझाराव इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिया आवगायनानै दङ। सिडलीआव इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारिया आवगायनानै दङ। बिजिनियाव बिजेपिनि अजय कुमार रायआ आवगायनानै दङ। चापागुरियाव इउपिपिएलनि बिजाथि अरखाव-गोरा ब्रह्मआ आवगायनानै दङ। तामुलपुराव इउपिपिएलनि बिजाथि लेहराम बर'आ आवगायनानै दङ। उदालगुरियाव बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारिया आवगायनानै दङ। पानेरियाव बिपिएफनि बिजाथि पुर्णकान्त स्वरगयारिया आवगायनानै दङ। माजबादआव बिपिएफनि बिजाथि चरण बर'आ आवगायनानै दं। गुबुन फारसेथिं केरेला रायजोआव एलडिएफआ 89 बियाबाव बांसिन आवगायनानै सेथियाव दं। तामिलनाडुआव डीएमके हानजाया 137 बियाबाव बांसिन आवगायनानै सेथियाव दं। सोनाब बेंगलाव टीएमसीआ 192 बियाबाव बांसिन आवगायनानै सेथियाव दं।